खुलुमबाय स्टुडियाव दं आंकिलिकां ब्रह्म जिटिद्वार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमा हाबाफारि नंगौ गुबुन जिल्लाफ्राव जेरै दखरा फरायसा आफादफ्रा बोसोरसालिया जथुमा खुंफुंनाय बादिनो जिटिद्वार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमा आरो थाइखाजरा दालाइसा दुलाराय बर' फरायसा आफादनि 52 बोसोरसालिया जथुमा खुंनाया दिनै चिरां जिल्ला थाइखाजरा रायन' गेवलां गेलेग्रा फोथाराव जोबनानै थाङो। बे हाबाफारियाव मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर' आरो चिरां जिल्ला एबसुनि आफादगिरि दिलीप कुमार बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोनाबो बाहागो लायो। जिटि दखरा एबसुनि जि गेवलां मेल बिथांमोना हांख्रायदोंमोन आं बाहागो लाफैबाय आरो जोंनि जि जथुमाफोर जे सोलिगासिनो दं दखरा आरो जिल्ला लेभेलाव जिहेतु दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि सान्थौ आरो सानस्रिखौ आरो माहारिबादखौ लानानै हाबा मावबोदों आरो जोंनि मोनफ्रोमबो जथुमायानो माहारिबादनि आदर्शजों गाइडेड जानाय आरो बर' हारियाव बर' समाजाव बर' माहारिबादखौ फोसावलांनांगौनि बा बेखौ इयुन जोलैनो होलांनांगौनि थाखाय जोङो रायजो राजाखौ लिंनानै आरो जोंनि फरायसा फरायसुलि बिथांमोनखौ लानानै जोङो जोंनि गेवलां मेलफोरखौ खुंगासिनो दङ आरो बिनि गेजेरजों मोनसे समाजारि सांग्रांथि सोलोंथाइनि बिथिङाव रांखान्थिनि बिथिङाव समाज बेबस्थानि बिथिङाव आरो लोगोसेनो राजखान्थियारि आरो संबिधानिक जोंनि जि मर्यादा जोंनि जि गोजोन गोरोबथा जालांबाय बे गोरोबथानि दफाफोरनि मावफुंनायनि सायाव जोङो गोथौ आरो गुवारै रायजो राजानो मिथिहोदों जायफोर दफाफोरा दिनै मावफुंजाबाय बिनि गेजेरजों बर' हारिया आगानसे लाब जादों आरो जिफोर दफाफोरा मावफुंजाबावनांगौ दङ बे आबुङै आरो फुरायै मावफुंनांगौनि थाखाय एबसुआ मेंनाय गैयाजासे जों हाबा मावदों आरो बेखायनो आङो रायजो राजानो मिथिहोदों फैबाय थानाय 1-2 मासनि गेजेराव बर' हारियाव बिटिआर बे ओनसोलखौ लानानै मर अट'नमि मर एरिया एक्सटेनसन मर फाइनान्सियेल अट'नमिनि थाखाय मोनसे गिदिर जोङो पावार एन्ड फांसनजों मजबुत जानाय मोनसे गिदिर लेभेलनि माने बेबस्था जोङो मोननो थांगासिनो दङ आरो बे बेबस्थानि गेजेरजों जोङो शक्तिशालिसिन सा सानजा भारतनि 10टा सेक्सुदेलनि मस्ट पावारफुल सेक्सुदेल हिसाबै जों गावनो रिकगनिसन मोनगोन आरो बड'फाया जि सान्थौ आरो सानस्रिजों भाइब्रेन्ट बड' कमिउनिटि दानायनि खोथाखौ बिथाङा जोंनो माइल खुन्थिया गायनानै गालांबाय बेखौ लामा हान्थिनानै बिएससि बिटिसि बिटिआर आरो इयुननि समाव आङो रोखायै बुंगोन जे आलादा रायजो दानायनि जि मोनसे सिमां बे सिमाङा जोंनि बिखा बिख्लो थै मोदोमाव गोख्रोङै दिनैबो दङ आरो बेखौ जेब्लाबो जों गोथाङै लाखिनांगोन सानसे नङा सानसे आलादा रायजोआ दाफुंजागोन आरो बिनिनो गासै प्रक्रियाखौ दुलाराय बर' माहारिया दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिखौ जोङो गासै बिथिंजों साग्रिद खालामनानै दिनै हाबा मावगासिनो सोलोंथाइनि बिथिङाव गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि आरो समाज दानायनि बेलायाव बड'फा मिशन फर सास्टेनेबल चेन्ज गासै बिथिंखौ जोङो गोजोन आरो खौसेथिनि गेजेरजों गणतान्त्रिक आरो राजनैतिक लबि पलिसिनि गेजेरजों हारिनि आद्रा थानाय हप्स एन्ड एसपिरेसनखौ मोगथाङाव जाफुंनांगोन गोजोन्थों। जिटिद्वार दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दखरानि खुंगा 22 बोसोरसालिया जथुमाखौ नैबे थाइखाजरा रायन' स्पर्टिं क्लाबनि गेवलां गेलेग्रा फोथाराव मैया 13 डिसेम्बरनिफ्राय जागायनानै दिनै 14 डिसेम्बर बियो दिनै जोबनानै थांबाय आरो बे दिनैनि नैथि हाबाफारि बायदियै नैथि दिननि हाबाफारि बायदियै दिनैनि बे गेवलां मेलाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि मानाव गेदेर आफादगिरि मुसुर दिपेन बर' सारा जोंनि बे गेवलां मेलाव गाहाय आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन दा बेखायनो सारखौ आङो बे समाव जोंनि हाबाफारिखौ बाहागो लाफैनानै
मेहेरगोनां खालामफैनायनि थाखाय आङो बे समाव सारखौ दख'रानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनैनि बे गेवलां मेलावनो मेल बेखेवगिरि आलासि महरै चिरां जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि मुस्रि दिलीप कुमार बसुमतारीजों लोगोसे जिल्लानि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरि बिथांमोनहाबो जोंनि दिनैनि बे हाबाफारियाव बाहागो लानानै मेहेरगोनां खालामफैबाय। बेखायनो आङो दख'रानि जानानै बिथांमोननिसिम आङो रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो हाबाफारियाव खावलायनाय बायदि जोंनि बे ओनसोलनि गुबुन गुबुन फरायसालिनि गाहाय फोरोंगिरि सारमोन आरो जोंनि ओनसोलनि गुबुन गुबुन आफादनि दैदेनगिरि बिथांमोनहा माननि आलासि हिसाबै हांख्रायनाय बायदि बाहागो लाफैनानै जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामफैनायनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर जासिहरदों। आरो दिनैनि बे 14 डिसेम्बर बे हाबाफारियाव जोङो मोनसे फरायसाफोरजों सावरायनाय बेखौ जोङो लादोंमोन। आरो बे फरायसाफोरजों सावरायनाय हाबाफारियाव जोंहा फुंखा सुबुं महरै डक्टर अजित बर' आथिखालाव गसाइगाव बिएड कलेजनि गोरायुं साराबो बाहागो लाफैदोंमोन। बेखायनो बे फरायसाफोरजों सावरायनायाव बाहागो लाफैनानै जोंनि फरायसाफोरखौ थुलुंगाखांहोनाय, जोंनि फरायसाफोरखौ गियान होफैनाय आरो जोंखौ बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव मदद खालामफैनायनि थाखाय आं सारनिसिमबो दख'रानि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरदों। आरो बे हाबाफारियाव दिनै फरायसाफोरजों सावरायनायाव बे मेल बेखेवगिरि आलासि महरै बाहागो लाफैदोंमोन जोंनिनो आसाम फुटबल एस'सिएशननि नेहाथारि डक्टर सांग्रां ब्रह्म। आङो सारनिसिमबो बे हाबाफारिखौ जाफुंसार होफैनायनि थाखाय आं साबायखर जासिदों। बेबायदिनो जोंनि हाबाफारि मैयानिफ्राय जागायनानै दिनैसिम जाय हाबाफारिफोरखौ जों हांख्रायनाय बायदि आलासि बिथांमोनहा जोंनि खावलायनायखौ मान होनानै बाहागो लाफैनानै जाफुंसार होबाय। बेखायनो गासै आङो आलासि हांख्रायजानाय आलासि बिथांमोनखौ आङो बे समाव साबायखर जासिहरदों। आरो जोङो बेखौ बुङालासे जोङो बेखौ थानो हाया जे जोंनि दिनैनि बा मैयानिफ्राय जागायनानै जोंनि बे दख'रानि 20थि बोसोरसालिया जथुमा लोगोसे थाइखाजुरा दालाइसा एबसुनि 5थि बोसोरसालिया जथुमा बे हाबाफारिखौ जाफुंसार खालामनायाव जाय गेदेमा बिथांमोनहा, जाय वेल उइजार बिथांमोनहा, जाय गामिनि रायजो राजा बिथांमोनहा जोंखौ थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनानै, रांनि मदद हरनानै, माइरं सेरसे हरनानै बा बेबायदिनो दालि आलु बेबायदिनो संख्रि बानलु बेबायदि जोंनो अनसुंथाइ हरनानै जोंनि बे साननैनि हाबाफारिखौ जे मोजाङै मोजां बारहोहरबाय, जाफुंसार खालामनायाव जोंखौ बेबायदि सहाय हरबाय। आं गासै रायजो राजा आरो जोंनि वेल उइजार्स गासै गेदेमा बिथांमोननिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय दख'रा दुलाराय जिथिदुवार दख'रा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिहरबाय। आरो जोंनि बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होनायनि थाखाय आङो नैबे थाइखाजुरा ओनसोलनि गासै रायजो राजा आरो जों बे आफाद बे जथुमाखौ खुंफुंनो थाखाय दानानै होनाय आरसिनि मानगोनां मासिगिरि आदा प्रनय बसुमतारी, गाहाय लेंथुमगिरि आदा साबुराम बर' आरो गासै आरसिनि बिबानगिरि बिथांमोनहा जोबोद खस्थ'नि गेजेरजों बे हाबाफारिखौ खुंफुंनानै होबाय। बेखायनो आङो खुंफुं आफादखौबो गोसो गोरबोनिफ्राय जिथिदुवार दख'रा एबसुनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिबाय। जोबनायाव आं दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों मुंख'जोबनो हायै गासै जोंनि ओनसोलनि सानसुमै मेलेमजिबि रायजो राजा फोरोंगिरि फरायसा बिथांमोनखौ बे हाबाफारिखौ मैखोम जाफुंसार होनायनि थाखाय आङो बयनोबो साबायखर जासिहरनानै आङो बेखिनियावनो आंनि साबायखर जासिहरनाय बेखौ बेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों।